Oh, hello lwgwpwr. Good evening to you all lwgwpwr. नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लwgwpwr. तो बे भिडिअ जादों लwgwpwr. नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिबाय जानो हागौ लwgwpwr. बे भिडिअआनो जाहैबाय माने दिनैनि भिडिअआ जाहैबाय माने रायलायगोन जाहैबाय दाखालि माने मोनसे गामियाव मोफुर फैदोंमोन आरोना हाग्रानि जुनार मोफुर. बे मोफुरा माखासे मानसिफोरखौ दंस' खालामलांदों आरोना साथाम साब्रै मानसिफोरखौ माने खायब्रलाबायना आसुगुरजों हायब्लालाबायनानै थांदों आरोना लोगोफोर. बै गामियाव जायनोखि गामियाव फैदों बे गामियाव आरोना. थ' लोगोफोर दिनै बेखौनो रायलायगोन माने मा होनबावनो ना दंफां हाग्रानि बिफां लाइफां दानफायबाय. थ' बिसोरा जानो मानो जायगा गैलिया, थानो जायगा गैलिया, जानो आदार गैलिया, आदार खम जाबाय. थ' लोगोफोर बिसोरो माने गामिफ्राव फैखागोनखा नंगौना नङा? मानो होननानै बुङोबा बिसोरनि जायगाखौ जोङो दंस' खालामना होबाय, बिसोरनि जायगायाव जों थाबाय, नंगौना नङा? थ' लोगोफोर बिसोरबो माने दुखु जागोन, रागा जोंगोन, नंगौना नङा? थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानो जे जिब जुनारफ्राबो माने बिसोरनाबो जिउ दङ, बिसोरबो खस्थ' खालामनानै जायो, नंगौना नङा लोगोफोर? बिसोरबो माने मैहुर खालामनानै जायो, माने बिसोरबो जुनारजों जुनार जालायलायो, जेरै जों मानसिया जुनारफोरखौ जायो, मैगं थाइगं जायो, बिसोरबो माबायदि बेफोरबायदिनो जायो आरोना. थ' लोगोफोर बै गामियावहाय माने मासे मुफुर फैनानै माने माखासे सुबुंफोरखौ माने हायब्लालाबायनानै अरलाबायनानै गालांदों आरोना लोगोफोर. बे मानसिफोरनि फट'फोरखौ आं थाम्बनेइलाव होखाबाय लोगोफोर. थ' नोंथांमोना माने बे भिडिअनि बागै बोरै मोनदों जे नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय. मानो होननानै बुङोबा मालाबाफोर नोंथांमोननि गामियावबो फैनो हागौ बेफोरबायदि मोफुर बा मोफुरनि अनगा दस्रा जुनार, नंगौना नङा? दस्रा जुनारबो फैनो हागौ लोगोफोर. थ' लोगोफोर नोंथांमोना मारै मोनदों कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना. मा खालामनांगौ मा खालामनाङा बेफोरबायदि जुनार फैयोबा नोंथांमोनावबो एक्सपिरियेन्स दङ जानो हागौ लोगोफोर. थ' लोगोफोर बेफोरबायदि जायोबा माने बाहेराफ्राव ओंखारलाबायनो नाङा, नंगौना नङा? मानो होननानै बुङोबा नोंथाङा बाहेरायाव ओंखारलाबायोबा बियो माने जमनानै थानोबो हागौ, नै बेफोरबायदि आरोना. थ' नोंथांमोना माने गावनि लाइफखौ माने साबधान थाबानो जाबाय आरोना. थ' आं बेखौनो बुङो जे लोगोफोर नोंथांमोना एडभाइस हरो जे नोंथांमोना बेफोरबायदि खैफोद आफोदाव गोलैया. थ' नोंथांमोनखौ आं माने एडभाइस हरबाय, नोंथांमोना मोजाङै मोजां गोसोआव लाबानो जाबाय. माने बेफोरबायदि जिब जुनार फैयोबा माने नोंथांमोना बाहेरायाव ओंखारनो नाङा आरोना. नोंथांमोना थाल लानानै थाबानो जाबाय. थ' नोंथांमोननि थाखाय बेखौनो बुंहरदों आं लोगोफोर. माने नोंथांमोना खैफोद आफोदाव दा गोलैथों होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना लोगोफोर. मानो होननानै बुङोबा नोंथांमोनखौ हेफाजाब खालामनायानो आंनि देरसिन खामानि, नंगौना नङा? इउटुब होननाय माने नोंथांमोनखौ आं हेफाजाब होनाय, नंगौना नङा? थ' बेनो आरोना लोगोफोर. नोंथांमोननि थाखायनो आं माने बे भिडिअखौ खालामनाय जादों. माने भिडिअ माने नोंथांमोननि थाखायखा, नंगौना नङा? थ' नोंथांमोना साबसक्राइब, लाइक, शेयार खालामना लाबानो जाबाय आरोना लोगोफोर. शेयार खालामबाबो नोंसिनि आरोना, खिन्थु खालामथारनांगौ. मानो होननानै बुङोबा नोंथांमोननि लोगोफ्राबो नुहैनाय बायदि, नंगौना नङा? नोंथांमोननि बे खाथिनि मानसिफ्राबो मिथिनाय बायदि, नंगौना नङा? थ' बेनो आरोना लोगोफोर. दिनैनि भिडिअआ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालाम. आरो आंनि भिडिअआ इउसफुल नंगौना नङा थ' नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना. थेंक इउ स' माच लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय. बाय बाय लोगोफोर. नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दै. बाय बाय.